बिखा आलौनाय आरो आथिं सानाया हामदों बरपेटानि हार्ट बेमार बिखायाव जानाया हां लानो हायैया मोजां जादों तामुलपुरनि मानसिया टनसिल आरो उदैयाव बेमार जानाया मोजां जादों जोंना 1 नं लकेजार गामि चिरां डिस्ट्रिक्ट दा बे जाहैबाय थांनाय सावन मासनि 1 तारिख 1429 बांला बे समनिफ्राय नैबे लकेजारनि जाय दैनि मुलि होग्रा आइ गंगा मोदायजोजों अननानै होजानाय बे बिथाङा बे दिननिफ्राय हरजेननाय जादों दिनैसिम 7 मासाव रानिं दा बे हिसाबै जोङो बे कमिटिनिनो सान्थि कमिटिनिनो माखासे रिपर्ट लाग्रा हिसाबै जाय गामिनिफ्राय जाय बिथांमोनहा बे दैनि मुलिखौ लांनानै मोजां रोखोमनि बेमारफोरनिफ्राय उपकार मोननो हादों बिथांमोनखौ जोङो माखासे लिस्ट हिसाबै लाखिदों गामि पस्ट डिस्ट्रिक्ट मबाइल आरो बेमारनि लक्षन बेफोरखौ लाखिनानै दोननाय जादों दासिमाव बे हिसाबै जों फरायथिना होनाय जादों बेखौ नोंथांमोननिसिम फारि खोनासंनायाव एसे समबो लानो हागौ बेखौ खावलायखानाय जाहैबाय जेरै नामा जाहैदों दिनै अरमिला नार्जारि लोखोनागुरि क'क्राझार उदैनि प्रब्लेम दङ बेहा बिथाङा बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय तिरथ ब्रह्म बिथाङा जाहैबाय बासुगाव बे जाहैबाय आथिं सानाय मिजौनाया हामदों आरो बात बेरामबो दङमोन बे मुलिखौ लांनानै हामनाय जाहैबाय माखासेखिनिया एरियानिखौ जों मोन्दोंमोन गोबांथार आरो जाय मुलि होग्रा बिथांनावबो 7 दङ आरो गामिनि मानसिफ्रा होफैजोबनाय जायाखै लाजिनांनाय मोननानै एसे बिथांमोनहा सानसे समाव होगोन जों बे बिथांमोननि माखासे हामनाय रिपर्टखौ लानानै बिथांनि आइ गंगा मोदायजोनि जानानै जों गांसे गिदिर डायरि लिरनाय जासिगोन बे डायरिनि नामा जोंना दाहाल जाहैगोन बे हिसाबै जों नोंथांमोननिसिम आसा थिबाय उनफोराव जों डायरिखौ लिरखाङोब्ला नोंथांमोनखौ लानानै बेखौ फोसावफिनबावनाय जाथोंसै बेखौ मिजिं थिनानै दिनैनि बिथांमोननि बेमार हामजानाय रिपर्टखौ होनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जोंनि बे मिडिया बड'लेण्ड रादाब नोंथांमोनखौ आं बरायनाय जाबाय आङो बे 1 नं लोखिजाहार सान्थि कमिटिनि आङो आफादगिरि हिसाबै आं दिनै फंनैसोबाबो आं बुंनो लुबैदों बुंनांगौआ बेनोल' बिदिनो जोंनाव मानसिया आगोल समाव जोङो बिराद 1200 जन 1000 जन जाफैयोमोन दा नैबे मागआव जेनेबा जोंना बन्द होनाय लोगो लोगो एसे खम जाफैदों दा बेवहाय गासै रायजो राजाखौ आं खावलायहरनो सानदों बे मागआव दिनै सप्तासे बा 9 दिनसो जों बन्द थादोंमोन बेयावनो दिनै मानसिफ्रा बिदिनो ससियेल मिडियायाव नायाखै बिदिनो बन्द जाबाय गैला होननानै मोनथिदोंमोन दा बेवहाय नङा गासैबो बै खोनानाय बाथ्रा नंजोबा दा जोङो दा होगासिनो दङ दा जोङो बारायखौसो जोङो बारायनानै लादों बेखिनि आरो मा बाराय फैयो ओरैनो बाराया जोङो रुबिबार समबार बुधबार शुक्रबार जों बे बाराय मोनबायाव जों होनाय जायो मा जिल्लानिफ्राय बेहाय दिनैथ' हय चिरांखौ लाग्रोदो चिरां उदालगुरि बाक्सा गहपुर सनितपुर नलबारि गलाघाट आरो दा बेंगलनिफ्राय फैगासिनो दङ दा फैदोंआनो फ्राय जोंना नैबे क'क्राझारनिफ्राय एसे खम जाथ'नानै दङ आरो जायफ्रा मिथियाखै बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खालामो मोनथियैनि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो सानदों जों मिडियानि थ्रुनि गेजेरजों जोङो गासैबो जेनेबा रायजो राजाफ्रा हामनायखौ जुदि नुबायब्ला मिडिया नायनानै जाहाथे निउसफोर नायनानै बा इउटुबफ्राव नायनानै जाहाथे फैलायो जों बेखौ खावलायनो सानदों माबायदि जगाजग खालामगोन जगाजगा जों जानबुं नाम्बार जों हरगोन दा आंनि मबाइल नाम्बारखौनो आं हरगोन जेनेबा मबाइल नाम्बारा जाबाय 9101386707 दा मोनसे नाम्बार दंबावो 8473801589 बे माग मासाव जों बिहुनि थाखाय जोङो बन्द'खौ जों दोनथ'नाय जादोंमोन 9 दिन दा बिनिफ्राय जोङो होफिननाय जाबाय बन्द' जाबाय होननानै माखासे मानसिया सानदोंमोन आरो सोंहरदोंमोनबो बे आरो दा एबारनिफ्राय जोङो होबाय थालांबाय थागोन औ लांफैनो हागोन आरो जों बेयाव जों खावलायहरखानाय जायो बिदिनो माखासे मानसिया कन्टेक्ट बुहरो कन्टेक्ट बुनानै जों हर दा थाफै जों बाथ्रा
बादा हरो बेखौ माखासे रायजो राजाफ्रा मुलिखौ मोना जाजायो हर थाफैनाय जायो आरो बिदिनो 30 जन 40 जन हर थाफैखानाय जायो आरो बे ओमफ्राय बिदिनो जों पुर्निमा अमाबस्यावथ' जों होखानाय जानाय नङा बे आरो गोजान गोजाननिफ्राय फैग्राफोरनि थाखाय माबाफोर सुबिदा थानायनि थानायनि सुबिदा माने दिनै जों कमिटि हिसाबै जों बेखौ जों जेबो बुंनो हाया आरो दा गुरुआसो मा खालायो बेमोन दा जोंनियाव दायथ'आ गैया मदानि बे गुरुआ जेखौ जों बिथोन होदों जों बे खामानिखौसो जों मावदों दा गोजाननिफ्राय फैनायखौ जोङो नंगौ न' लुना होनांगौमोन दै न'खौबो लुनानै होनो हाया बेखिनि आरो उनफ्राव सिन्था खालामदों नामा लुना होनो उनफ्राव जोङो सिन्था खालायगासिनो स्टाडि खालायगासिनो जों बे नैबे बिथां गुरुजोंबो दा माबायदि जायो जों बेखौ खालायलांबाय थागोन आरो माने दाख्लै जोंहा आं दै सान्थि हरनाया जेन'बा दमासियाव बन्द' जादोंमोन नालाय दा होफिननाय जाबाय आरो सोरबाफोर मोनथियाखैबा मोनथिनो हागोन माबा लांफैनो हागोन मोनथिनानै जेन'बा जाखिनि मुलि लांनानै दंहैयो जेन'बा सोरबाफोर गोबाव बोसोरनि जाना थानाया खनसे खननैजों हामनाय नङा आरो बे लांफैबावनांगोन आरो हामजासिमखौ आरो जेन'बा नोङो लोंनानै प्रमान मोनदोंबा जेन'बा बे मुलिखौ लांफैबावनांगोन आरो मा समाव होनाय जायो मुलिखौ होनाया जाहैबाय जोङो बुधबाराव होयो रबिबार होयो समबार होयो बुधबार होयो सुक्रुबार ओमफ्राय होयिया जाहैबाय सुनिबार मंगलबार बिस्थिबार ओमफ्राय अमाबैसा पुर्निमायाव होनाय जानाय नङा बेनो आरो दाख्लै थांनाय समफोराव जिखिनि टिकेट लांदोंमोन दिनैनि समाव बिथांमोना लांफैजोब्बाय औ लांफैजोब्बाय जेन'बा दाथ' जोङो हामनायनि लिस्टखौबो दिनैनो फोसावनाय माने जोंनि गामिनि माखासे लिस्टखौबो जोङो मोनजोबनाय जायाखै आरो सोरबा हामनाय दङ बेखौ लिरनाय जाबावाखै आरो जों लिरहोबावगोन आरो सोरबा अबेबा गामियावबो थाबावनो हागौ बिसोरो नाम होलाङिया बेखौ जों लिरनानै लाखिबावगोन आरो जायफ्रा मिथियाखै नोंथांनि दै हरनायखौ गुबुन गुबुन जायगायाव सुबुंफोर दङ बिथांमोनखौ लांफैनो थाखाय मा खावलायगोन जेन'बा लांफैनो हागोन जेन'बा इसोरखौ जेन'बा सिन्थिनानै हामनाय हामिखौथ' जों हामथारनायखौथ' बुंनो हाया जेन'बा अनेक मानसियानो हामबायबा मानो हामा जानो बेलाय लांफैनो हागोन माबोरै जगाजग खालामनांगोन जेन'बाथ' जगाजगा जेन'बा जोंनाव दा कमिटिनि मानसिफोर दङ कमिटिनि मानसि अनेकथा नाम्बारबो मोनलांना दंहैखायो जायखिया माबाफोर नायनानैबो फैनो हागोन आरो लकेसनफोर माबाफोर नायनानैबो फैनो हागोन जायगाया लोखि जाहार बेंटल सालबारि चिरां जिल्ला